खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड इंखं स्टुडिअ आं प्रणय दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दङ। गागि थुनलाइगिरि समाज सिबियारि महेश कुमार ब्रह्मआ रुंसारि जानायाव बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादा दुखु फोरमायदों। बितुला हारिखौ जिउ फोजोबनायनि दायाव दुथां राजीव रामसियारिखौ पुलिसा खाबाय। क'क्राझाराव सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरिफोरनि जथुम। गेरुकाबारि 31 हादोरारि राजा लामायाव लामा जाब्रबथायजों सासे गाज्रि जोखोम जादों। निमातिघाट फेरि जाब्रबथायनि दायाव जरहाट पुलिसा सा 6 मावफारियाखौ खादों। नगावनि रुबिहाटआव सासे सुबुंखौनो गंनै कर'नानि भेक्सिन होनाया गोबांखौनो सोमोनांहोदों। खारबाय थानाय गंसे ट्रेननि सिगाङाव बारसोमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों सासे आइजोआ। पाकिस्तान संगालि ISI नि आखायाव आफगानिस्ताननि सिक्रेट डकुमेन्ट। दानिया दङ आबुं रादाब। बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोखां लाइसि बागदुवार थान्दैनि गिबि गाहाय सुजुगिरि गागि थुनलाइगिरि समाज सिबियारि फोरोंगिरि महेश कुमार ब्रह्मआ सनिबार खालि मोनाबिलिनि 8 रिंगायाव रुंसारि जालांबाय। हां सरथेनायजों भुगिनांनानै गुवाहाटीआव देहा फाहामथाय लादोंमोनब्लाबो गोबाव सम गोग्लैसोनानै थानायनि उनाव रुंसारि जायो। रुंसारि महेश कुमार ब्रह्मआ बागदुवार थान्दैनि मोनब्रै बिसान 1992, 93, 94 आरो 98 नि गाहाय सुजुगिरिमोन आरो बिथाङानो गिबिसिन सुजुगिरिमोन। बिथाङा 2012 मायथाइयाव अख्रां गंसे मोजोमसे हाथरखि खन्थाइ बिजाबखौ गावनो सोरजिनानै दिहुनदोंमोन। बेनि अनगायैबो बिथांनि सोरजिनाय लिलिनि मोदै खन्थाइया आथिखालाव थाखो 9 आरो 10 नि फराफारियाव सोसनजादोंमोन। फाग्लि मोदाय हिन्जावफोर बादि सल' आरो नायजाबफोरखौबो बिथाङा लिरलांदोंमोन। दाहाल बिसम्बि मुंनि लाइसिफोरनि गाहाय सुजुगिरिनि बिबानखौबो बिथाङा रुजुनलांदोंमन। महेश कुमार ब्रह्मनि अबथिरा रुंसारि जानायाव बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बर' रेबग्रा जथुमा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बागदुवार बर' रेबग्रा जथुमा थेंफाख्रि नब्लङाव बिथांनि जिउमाया गोजौनि बारियाव आलो गोजोनै थाहैनो मोनहैथों होननानै 1 मिनिट सम कन्डलेन्स खालामदों। दायनिगिरि राजीव रामसियारिखौ पुलिसा खाबाय। फोरमायनो नांगोन दि बावैसो सान सिगां अदेबानि थांनाय 9 खालार खालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुगनि 2 नं मानिकपुर गामियाव जालांनाय दुखुनांथाव जाथायनि दायाव दुथां राजीव रामसियारिखौ गगामुग पुलिसा खाबाय। मोनथिनाय जायोदि दुथां रामसियारिया जाथायनि उनाव खारखोमानानै दङमोन, नाथाय गगामुग पुलिसनि गोख्रों संदाननायनि गेजेरजों धेमाजि जिल्लानि गुरुबान्दानि हाग्राबारियाव थाखोमानानै थानाय हालोदनिफ्राय हमनो हाबाय दुथां राजीव रामसियारिखौ। मख'नो गोनांदि नोलोबारि गामिनि जोंख्रि लाहारिनि नायल' जाल' सासेल' फिसाज्ला बितु लाहारिखौ जौ लोंनो होननानै गावनि न'आवनो लिंहरदोंमोन दुथां राजीव रामसियारिया आरो बेनि उनावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। दुथां राजीव रामसियारिया जाथायनि उनाव खारखोमादोंमोनब्लाबो पुलिसनि आखायाव हमजाबाय। दायो बितु लाहारिनि नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा जाथायनि सायाव गोख्रों बिजिरनांगौ आरो आयेननि गेजेरजों दुथां राजीव रामसियारिखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव जोबथेनानै दोननांगौ नङाब्ला फासि होनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। क'क्राझाराव सानसेनि हाबाफारिजों सेथि क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरिफोरनि जथुम। फोरमायनो नांगोन दि दिनैनि हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिमोनखौ समायखिरा लाहोनायजों लोगोसे बिबान आजावनाय आरो बिबान गथायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिया क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय निर्भाना गार्डेनाव जादों। फोरमायनो नांगोन दि दिनैनि हाबाफारियाव गोदानै बिबान मोननाय आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव बिबान मोननाय सा 46 सोद्रोमामोनखौ आफादनि थांखि बादियै समायखिरा लाहोयो मिरु बर' सावथुन महरगिरि आफादनि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनि गोदान आफादगिरि महरै सायख'जादों सपन कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै हेलब्रि बर'मोना सायख'जादों। बेजों लोगोसेनो सा 46 महरगिरिमोना गुबुन गुबुन बिबाननि थाखाय सायख'जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि बे हाबाफारियावनो बर'नि गिबिसिन सावथुन आलायारननि दिथागिरि जोंदाव बड'साजों लोगोसे क'क्राझारनि गोबांसा गोदान गोजा महरगिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लादों। बङाइगाव जिल्लानि गेरुकाबारियाव 31 नं हादोरारि राजा लामा सायाव गोख्रों लामा जाब्रबथायजों सासे सुबुङा गाज्रि जोखोम जादों। सोनाब फारसे थांबाय थानाय AS 62L 1955 नम्बरनि गंसे I-10 साखा खब्रै गारिखौ उनथिंनिफ्राय फैनाय गंसे ट्रेलार गारिया उनथिं सौदावनानै राजा लामानिफ्राय जानगाराव नारगारहरो। नाथाय बै ट्रेलार गारिनि ड्राइभारा जाब्रबथायनि उनावबो जायगायाव थाथ'नानै I-10 गारिनि जोखोम जानाय सुबुंखौ मदद खालामनो नागारै खारखोमानो नाजादोंमोन।
उनाव गेरुकाबारि पुलिसा उन ट्रेलार गारिखौ 16 किल'मिटार गोजान होसोलांनानै चिरां जिल्लानि सापागुरियाव हमहैनो हायो। आथिखालाव पुलिसा ट्रेलार गारिखौ गेरुकाबारि पुलिस थानायाव लाबोयो। जोखोम जानाय I-10 गारिनि ड्राइभारखौ बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव थिसनबाय होननानै पुलिसनि सुलुङाव मिथिहोदों। थांनाय बुधबारखालि बयनिबो बिखाखौ सोमावग्लुंहोनाय फेरि जाब्रबथायनि सायाव आसाम सोरखारा नायबिजिरनाय फोसावखांनायनि उनाव जरहाट पुलिसा इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्ट बिफाननि मावफारियाखौ लाफानानै गासै 6 सुबुंखौ खादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै नायबिजिरनायखौ आबुङै जाफुंहोनो थाखाय बै फेरि जाब्रबथायजों लोब्बा गोनां गासै 6 सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय दायनिगिरि 6नि मुङा फारियै बिजु कुमार दास, जयन्त दास, धनबर दास, पापु दत्त, बिनोद बरुवा आरो जगेन दास होननानै मिथिहोदों। जरहाट सदर थानायाव बिसोरनि बेरेखायै 1933/21 नम्बरनि केस रेजिस्टार खालामनानै IPC 304 नि जोहै जरहाट मेडिकेल कलेजाव देहानि आनजाद लाखांनायनि उनाव जोबथेसालियाव दैथायहरबाय। नगाव जिल्लानि दुबिहाट 332 नं गुदि फरायसालियाव कर'नानि भेक्सिन होनायाव सासे सुबुंखौ गंनै भेक्सिन होनायाव साखाथियाव थानाय बयबो सुबुङा सोमोनांदों। सासे नार्सआ भेक्सिन थुखांनायनि उनाव गुबुन सासे आरोबाव गुबुन मोनसे आखाइ एबा दाफुंनायाव थुफैबावदों होननानै फोरमायदों। बेनिफ्राय मिथिनो हायोदि आथिखालाव गोबां सुबुङानो गावबा गावनि खामानियाव सांग्रांथि नङा। खारबाय थानाय गंसे ट्रेननि सिगाङाव बारसोमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों सासे आइजोआ। मोनथिनाय जायोदि नितिशा चक्रवर्ती मुंनि सासे आइजोआ गावनि मबाइलजोंनो भिडिअ खालामदोंमोन आरो बेनि उनाव खारबाय थानाय गंसे ट्रेननि सिगाङाव बारसोमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों नितिशा चक्रवर्तीया। फोरमायनो नांगोन दि नितिशा चक्रवर्तीनि फिसायनि मुङा दिपंकर चक्रवर्ती आरो बिहा सासे 1.5 बोसोर बैसोनि उन्दै खुदियाबो दङमोन। मुंख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइयावनो दिपंकर चक्रवर्तीजों जुलि जादोंमोन नितिशा चक्रवर्तीया। नाथाय हाबा जाखांनायनि उनाव नितिशा चक्रवर्तीनि फिसायनि नखरा गाज्रि आखुजों सहायथावै खालामनायफोरखौ सहायनो हायैनि जाहोनावनो सनिबारखालि गावनि जिउखौ मुगैथावै फोजोबस्रांनानै लादों नितिशा चक्रवर्तीया। मोनथिनाय जायोदि नितिशा चक्रवर्तीनि नखरनि सुबुंफोरा फिसाय दिपंकर चक्रवर्तीनि नखरखौ एजाहार होबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। सोलिफु बोसोरनि थांनाय 15 आगस्टआव आफगानिस्ताननि राजथावनि काबुलखौ सिरिया हानजा तालिबानआ दखल खालामखांनायनि उनाव गोबाव सान मासिखौ लानानै तालिबाननि गेजेरावनो सेलाय बेलाय जानायाव पाकिस्ताननि ISIआ गेजेरनि जानानै जेंनाखौ सुस्रांनाय खामानिखौ मावफुंनो सुबिदा लाहैनानै आफगानिस्ताननि गोबां सेक्रेट डकुमेन्टफोरखौ खावनानै लाबोदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आफगानिस्ताननि अलखदाव हेफाजाब होनायनि असिलायै गंथाम बिरखंआव जाग्रा मुवा बेसाद दैथायहरनानै फैफिननाय समाव बै गंथाम बिरखंआव पाकिस्तान राजथान्दै मावख'नि जोहै काबुलाव थानाय माखासे सफ्टवेयार डाटा डकुमेन्टफोरखौ बोख्लायनानै खावनानै लाबोदों। आथिखालाव सिलाइ बारुदजोंल' गेलेबोनाय तालिबानआ ISIनि बे खामानिखौ हमदांनो हायाखै जानांगौ आरो बेखौ गोनांथि दं होननानैबो सानाखै जानांगौ। ओजोंहाय ISIआ भारत आरो आमेरिकानि माखासे डाटाखौ आफगानिस्ताननि बे सेक्रेट डकुमेन्टनिफ्राय मोननो नागिरगोन होननानै गोबां सानसुमैफोरा सन्देह खालामदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन समबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन समबार 13 सेप्तेम्बर खालिनि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि गाबोननि बोथोरफोरनि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।